खुलुमबाय नोंथांमोनखौ बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोसे जिहेतु दिनै 15 आगस्ट नोंथांमोन बयनिसिमबो उदांस्रि साननि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोसे भारत हादरानो देग्लाय 75थिखौ आजादि का अमृत महोत्सव हिसाबै फालिगासिनो दङ स' आङो दायो दंफैयो धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव जिहेतु बियो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हेड अफिस थ' बेवहाय दायो बेखौ सेलेब्रेसन खालामगासिनो दङ बिनि हाबाफारिफोरखौ नोंथांमोननो आङो दायो फारि फारि दिन्थिलांसै थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय मोनफ्रोमबो हाबाफारिखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन बे फिरफिला बिर होनायनि हाबाफारि सोलिसिगोन थ' दायो नोंथांमोननो आं दिन्थिनोसै गोजोननाय जासिबाय साबायखर जासिबाय जोंनि गाहाय आलासि बिथांनिसिम मानगोनां दिपुटिसिम बिथांखौ गावनि मासिखौ लानानै फैनो हानाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि मन'रन्जन बसुमतारी बिथां आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि दक्षिण मिरुनि जिल्लानि डक्टर जायोबा आथिखालाव जोंनि आखायाव मबाइल थाखायो बावहाय जोङो मबाइलाव सार्च खालामनानै नायोब्लानो गोबां बाथ्राखौ जों रोखा जायो दा भारत हादराव जोङो बेफार खालामफैजेनामोन बेनिफ्राय बोरैहाय भारतखौ बिसोरो लासै लासै मोनसे गावसिनि खुंथायनि सायाव लांनो हायामोन बेफोर बाथ्राफ्रा जों दिनै जारिमिननि नोजोरजों साफा साफा जोंनि सुबुंफ्राबो मोनथिनो गोनां बाथ्रा होनना आं सानो दा गुबैयैहाय जों मोनथिगौ थांनाय इं 1894 मायथाइ बेनि बाथ्राखौ गोसोखाङोबा पर्तुगिस होननाय मोनसे हादोरनिफ्राय सासे लैथोजों जाहाज लानानै दावबायफैदोंमोन बिथांनि नाम भुटाननि मोनथिब्ला जानो हागौ भास्को दा गामा भास्को दा गामाया सासे पर्तुगिस नाबिकमोन माने नाव दावग्रामोन तेरी नदियों में बह जावा तेरे खेतों में लहरावा इतनी सी है दिल की आरज़ू
सिङाव जिरायना दंथ'यो बिराद गरमफोर बाहेरायाव ओंखायनो एसे फेननि बार जागासिनो दं दायो बरायनाय हाबाफारि दङ नबजित नार्जारि आइथाश्री ओमफ्राय आपुन बेगु बिथांमोनखौ बरायगोन आरो दायो हाबाफारिया जाहां जाबाय दायो थांनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै बिथांखौ मदद खालामगोन जोंनि मदद खालामनो थाखाय खावलायबाय गस्ला आर'नाइ आरो 50,000 रांजों बिथांखौ जोङो मान बावनाय जादों आरो बिथांनि इयुन समा जाहाथे आरो गाहामनिफ्राय गाहामसिन जादों आं गसाइनि सायाव जोङो आर'ज खालामदों আমি সকলোৱে জানে তেখেত নৱজিত নাৰ্জাৰী তেখেতক আমি ভৱিষ্যতৰ দিনত যাতে সক্ষাতেৰে আৰু আমাৰ অসমখনক ভাৰতবৰ্ষখনক আৰু সুনাম কৰিব পাৰে বড়ো জাতিক সুনাম কৰিব পাৰে তাৰ বাবে আমি ভগৱানৰ ওচৰত আশীৰ্বাদ বিচাৰিছোঁ তেখেতক আমি এখনি আৰণাই বড়ো জাতীয় সাজ জাকেট बिथाङा आइथाश्री उपाध्याय जों बयबो मिथियो साननैसो सिगाङाव बिथांमोना जि टिभिनि डान्स इन्डिया डान्सआव मोसानानै नैथि रानार्स आप बान्थाखौ बियो आवग्रिनो हादोंमोन बिथांखौ जोङो दिनै बर' कसारि गावारि हानजाया थुलुंगाखांनो थाखाय बरायनाय हाबाफारि लादों बे बरायनायाव जोङो गस्ला जाकेट आर'नाइ आरो जोङो ममेन्ट' आरो बराय बिलाइ लोगोसे 20,000 रां जों बिथांनो गथायनाय जादों तेखेतक आङो 20,000 टका आरो জাতীয় সাজ আৰু মানপত্ৰ লগতে মমেন্ট আমি আগবঢ়াইছোঁ গতিকে কোন মৰণৰ আইথাশ্ৰী উপাধ্যায়ৰ সাংস্কৃতিক জগতত हाबाफारिया जोबथ'बाय जोङो ओंखाम जाहैनोसै जिहेतु बेहाय ओंखाम जाहोनायनिबो सुबिदा खालामदों ओरैजाय डाइनिंआ मेरी जान कयामत है मेरे बाल मेरा ही अवतार देख के हर जगह शोर मचेगा आप बुझाना नहीं आता तो सीख लो क्योंकि आज दिल जलेगा भी दिल जलेगा खुंथायनि लेङाइ लासिगिरि सुजन बसुमतारी खुंथायनि लेङाइ गाहाय मावफुंसारग्रा रबेन नार्जारिजों लोगोसे मावफुंसारग्रा नोंथांनो जोङो खुंथायनिफ्राय सल'खौबो दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ फैगासिनो दङ
जायखिजाया नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला आरो उनाव जुदि बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामना लादो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामदाबाव लोगोफोर जायखिजाया दिनैनि भिडिअखौ बेखौनो फोजोबबाय माखिनो हायो एसे दिन्थिनो नाजाबाय आरो जिखिनि हायो ओमफ्राय माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खोन्थादो दिनैनि भिडिअखौ बेखौनो दोनथ'नोसै बाय बाय स' लोगोफोर दिनै भिडिअखौ होनो हानाय नंला आरोना बेनि थाखाय निमाहा बिबाय ओमफ्राय दा माने मा जाहैदों खोथाया जोङो न'आव थांगोन नालाय न'आव थाङोबाथ' गारिखौ आंनो सालायलांनांगोन ओमफ्राय दाथ' आरो बोरै हाबावनो ओमफ्राय प्राय भिडिअ 90% जाना दङ कमप्लिट ओमफ्राय 10% दंबावो आरो कमप्लिट जानो थाखाय ओमफ्राय बेखायनो सानबाय गारि सालायलांबाय थायोब्ला उसुबिदाबो जागोन आरो हानाय नंखाया एडिटिं खालामनो गाबोन फुङावनो होनोसै आङो दिनै होनो हानाय नंला होनो गोसोमोन नाथाय गोसोआ आंनाव गाज्रि नांबाय दिनै होनो हायाखिसै